नै नायदों ओमफ्राय नायदों हेल' लोगोफोर गुड मर्निं नै नुजाफैलायबाय नोंसोरनि सिगाङाव ओमफ्राय दा फुंनि 6टा 20 जाबाय टाइमा ओमफ्राय सिखारना लोगो ब्लग लालायबाय थायो लोगोफोर बे आंना दासान्दि माने आवगायफोरनि हेन माने दैलि माने ब्लग ओरै बानायबाय थानाय जाबांला अलप आङो माने बानायज्रांनानै दोनो आरो बिखौ सबै जयै होनायसो जायो दानिया माने सिगांफोर पुरा गोलावैनो खानसेनो बानायनायखौ अखानायै इदि होयोमोन दाना आरो अलप बानायनानै ज' मिक्सैसो होनाय हेन जायो ओमफ्राय बुंखानोसै सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम होदो लाइक कमेन्ट शेयार खालाम हरै आंहा नै जिया मैया मोनायाव हेनाव थाबनो मेसिनाव जि सुबाय थानाय जायो ओमफ्राय लेट जानानै ओमफ्राय नै जि माहा इयावनो दोननाय जादों नै सान्दुं ओंखारबायना होना होनोसै इयावनो दोनजोबनाय जादों एम्फौ माहा जादों ओमफ्राय होननानै सिखारलायबाय नालाय खामानि मावलायनोसै जों नालाय आरो बेनोसै बिमाफोरना बिमाफोरनि जों आइजोफोरनि खामानियालाय सिखारबानो फुंनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय बेखौनो माबा देखायनाय जायो नङा होमबा दिनै फुंनिफ्रायनो ब्लग लालायनाय जाबाय दिनैनि ब्लगाव मा मा देखायलांनो हायो देखायनोसै नोंसोरनो ओमफ्राय आरो दा हाग्राबो दानगोन आङो दिनैअलब हाग्रा दानना होनो नागिरदों इ साइडखैजा सिगांनिखौथ' मेचिनजों हादोंमोन आंबो अलप ओमफ्राय जोंहा मालिकआबो हादोंमोन हासबेन्डआबो आंबो सिगांनिखिनियाव अलप माबादों ओमफ्राय साइडनिया दङ बेखौ तलवारदों दानना होसिगोन आं मेचिनजों माबाला ओमफ्राय सायावबो सिबनो दङ माने अखा हायै माने माबादो बादामाव खायोना ओमफ्राय बेखौ सिबनो दङ बेखौबो सिबना होनोसै नङा होमबा सिबाबा लेथ्रायै थाबाय थाबा बारा लेथ्रा जालाङो सिबहोलांबाय थाबा साफायै थायो नङा होमबा लोगोफोर न'खौथ' गेदेर नांगौ लुबैयो न' गेदेर नांगौ न' गेदेराव थानो ओमफ्राय दा साफा खालामा गनो हाया जायो दा मावहोलांबाय थानोसै ओमफ्राय दा आङो मैयानि खानसि खुरै गंनैसो सुनो दङ कुकारबो सारायबो ओमफ्राय बेखौ ओंखाम खालायबो गारैना लानोसै ओमफ्राय न'आव ओरै सिबला होलांनोसै आरो फुंनि साहा पानि ओंखाम दै जानाय लोंनाय बानायलांबाय थानोसै नङा होमबा लोगोफोर सोरांनाय जानाय लोंनायनि मावनायानो आरो बेनोसै सोरांबा फुङाव सिखारनानै फुंनि खामानि मावखांनानै मोखां दै सुखांनानै साहा लोंलायदो साहा लोंखांनानै आरो ओंखाम संलायदो फुंनि आरो इनि उनाव आरो सानजौफुनि संनाय आरो मोनाबा हरनि संनाय बापरे हरबाल' नैनि फिसा फिला खामानि बेसे ओंखारबाय थायो नंगौना नङा फाइलालाय नै नुयोना सान्दुङाबो जा ज्रां ज्रां ओंखारखाबायनो सान्दुं लोगोफोर आंना थुमफ्रु जाद जादों ओमफ्राय नै मुदुमफुल होदोंमोन आरो ओमफ्राय नायदो इयो थाइजोबदो फुजानिखौ ब्रेव ब्रेव जाजोबनाय फुजोबनानै दानना होजोबदोंमोन नै माइआ ओंखारबायानो लोगोफोर हाग्रा दाननायनिखौ आङो बारा गोलाव देखायबाय थानाय जादिया नङा होमबा लोगोफोर बारा गोलाव देखायबाबो नायनो बायोना ओमफ्राय नै गोजौआव आङो सिबनो फैबाय बेखौबो साब सिखोन खालामबाय थायाबा लेथ्रा नुयो बेखौबो साफा खालामबाय थानांगौ जायो धुला आरि आरो अखा हाबाय थानानै बेयाव माने बादामाव खाजोबना दं बेखौ खदालजों हनानै होना दोनदों ओमफ्राय बेखौ सिबथुमबाय आरो आङो माथो खालामनो आरो न'नि खामानिखौनो सानफ्रोमबोथ' अबाव खानसेनो मावख'नो हानो लासै अलबला बाहेरनि मावलाय माबा मावलाय न' सिंनि मावबाय थानो गोनां जायो रेस्ट गैयै होना खामानिया जोबनो थांखाया जों नालाय ओंखारबायानो थायो नङा होमबा लोगोफोर नै सिबथुमना ज' खालामबाय ओमफ्राय बादर माखा खाजोबदोंमोन ना बेखौ माने गार'नोसै आरो आङो लोगोफोर ओरै सानाय जायोबा मानो बिदि जादोंबा बिदि जाजोबदों मानोबा बेबो नै बिबार अबस्था गैया जालांदों नै सेहेरा गैया जालांजोबबाय लोगोफोर फुंनि जाखांबाय दहैनो ओमफ्राय आरो दुगैस्रां लोबस्रांबो लाखांबाय स्र' जालायबाय आरो ओमफ्राय नानिया उन्दुबाय उथियाखैनो ओमफ्राय आंहा दासो जि इरि सुगासिनो कम्बल सुना होदों दिनै कम्बल सुनाय जाथ्राखैमोन बे मोनसे रुमनि जायाखै ओमफ्राय रिल्स बानायबाय दासो मोनसे ओमफ्राय आरो फेसबुकबो सलायोहाय लोगोफोर फेसबुकआवबो आंखौ फल' खालामबानो जाबाय सुजुमा हेयारकाटारि सुजुमायाव ओमफ्राय आङो बेयावबो रिल्स भिडिअ फट' होबाय थायो आरो दाना मोननै इउटुबावबो फेसबुकआवबो माने बिदियावबो होनाय जायो
ओमफ्राय आरो दानिया माने बारा भिडिअखौनो होनो माने टाइम सोलाब आहेन माने ओमफ्राय फावसेथिं माने मा बुङोना न'खरावबो जानाय लोंनायनि दर खामानि माने फिसा फिला ओंखारनायाव बहुत बिजि थाबाय थायोना ओंखायनो ओमफ्राय सिन ब्ला ब्ला फोनलायनानै ओंखारलायबाय रिल्स बानायबाय मोनसे फट' उथिनोसै आरो बालो दाथ' फुंनियानो जाखांबाय सानजौफुनि दायो संनायाव मा संनाय जायो देखायलांनोसै आरो ना मा होनो अलपमान आं ओंखामखौ खनजाथों होननानै ओंखाम गुदुं आरो गुसु जाबाय दा इखौ होनो नागिरदों र' इयो लानानै नैयाव आं गावनो दौदोंमोन ना नैयाव इयो माबाबाय दं खनजाना जाबाय थायो ओमफ्राय दा इबो दा जों जानाय नुबाथ' लुगैखागोन ना गथ'आबो नङा होमबा गेदेर मानसियानो लुगैयो मालायखौ जानाय नुबा ओमफ्राय नै ओंखाम सोथाबना दङ आं गावनो दौदोंमोन इखौनो खनजाबाय दं ओमफ्राय नै इखौ होनि आङो जाथो ना मा खनजाना जागोन ना नों खोलैनाङा दे गरसे गरसे खनजाना जागोन रा खोलैनाङा नै ओंखाम होदो नै नायलाय नै संनो टाइम जालायबाय नालाय उसुङाव हाबफैलायबाय ओमफ्राय मा संनाय जायो खोथानोसै आरो मा सङो ओमफ्राय बिनो आरो नङा होमबा जे टाइम जाबानो 12टा जाबानो माने उसुङाव ट्रोब आरो मोनाबानो ट्रोब 6टा 7टा जाबानो ओमफ्राय संनायनोसै नङा होमबा नायलायबाय मा संगोन आङो बेयाव आङो दालि रुगासिनो आरो लोगोफोर दालि जाथ्राखैमोन दै गोबाव जाबाय दालि रुबाय दङ ओमफ्राय नै मोनसेयाव जादों ओंखाम थिखांदोङो ओमफ्राय दा थास' आइथेंजों नादो संनो नागिरदों थास' आइथेंखौ दा देखायगोन माने बिबनाङा लाना फैफागोन माबायाव इयाव सगाव फानदोंनो आरो जा बिजावजालिमोना ओमफ्राय नै नानि थाखाय बेखौ सोमना दोनदों आं नै फिसाजोआ बाम जानो गाबबाय दं होननानै आयदै ओरैनो ओंखामदो मोनबाय र' मोनफैथ'वाखैनो सासे ओमफ्राय नै जा फिसाजोआ नै दै हमनानै लोंगासिनो मालाय मा मोनना बिबाय दं ओमफ्राय दालि ओंखामा मोनबाय गुदुंना ओमफ्राय आङो दै दालियाव संख्रिल' होदो आरो ओमफ्राय हालदैबो होआखै रुदो नालाय ओमफ्राय ओंखामा गेफेना होनो नागिरदों नै लादों दौनोसै गथ'खौ नुनानै ओरैनो होनलायदो जुदि बामखाङाबा गावखौ रायदावाबा ना ओरै गाबायबाय थागोन आंनि उनाव थांनानै ओमफ्राय गामखाङाबा माबायाबो जेबो माबायाबा गावखौ केयार खालामाखै आंखौ होनना साननानै गावा माने ओरै गिदिंनानै बेस्रालाय माने गारिखौ सालायना हलाव फैना थाफैयो आरो अन्थ'थ'नो ओंखामखौ दौनांसै दै लोंगासिनो दं नै लोगोफोर ओंखाम जानोसै थास' आइथिंजों नादो आसार लादों ओमफ्राय दालि रुनाय फै इदि फै ओइ इदि थांलाबायबाय दं बेसो गोबावनि उनाव थास' आइथिं गोलैगोन Ini makan putri gue ini babu ini sekali bayar. Enggak. Lihat. Enggak, panas naik ya.
ช่วงนั้นถ้าสุกเตอร์ถ้าโซมาในใบบะแท้โตพันนะใส่ขนาดนี้พันก็เด้อถ้าโซไปจากแบบนี้ใส่ขนาดคนบ้างนั่นนี่ใช่เต็มหมดหากร้านถ้าโซเพื่อจะหาขายจานนู้นเราเสี่ยงตัวแสนนั่งถ้าโซดิเถอะนั่นนั่นแหละจะหาบัตรยังไอเพียงเบอร์adaถ้าโซหะเบดอร์เนี่ยนาเดซาลายเบดอร์เดซาลายดินจะไปทัดเลยกาละคือนาเบดอร์จะไปทัดเลยReflekan lo ada corona